दामजागोन गथ' थानानै डिस्टार्ब खालामफैबाय थायो मावनो रोङा दांनो रोङा अरदाबाव संनोसैलाय नैबे मुदुफुल बिबार ओमफ्राय नैबे मुला बिबार बेखौ फ्राय बानायसै ओमफ्राय नै सामब्राम गुफुर हाइजें देबाय लोगोफोर बेदराव होनो नै मुला बिबारा जाबाय ओमफ्राय नैबे माबा मुदुफुल बिबार बेबो जाबाय बाथोनल' देनांसिगौ बेखौ नैबेबो जाबाय आरोना जा गोथाव मिलौलायखायो मुला बिबारा जोगोनार कफि दाउ बेदर मोनबाय आरोना दुन्दिया होनोसै र' फुंनि समा थांनायनि उनाव दा नै बेलासिनि साहा लोंनोसैलाय लोगोफोर नैबे गाइखेर फुदुंबाय ओमफ्राय दा साहा फुदुंबाय नैबेयाव गुड इभिनिं लोगोफोर नै बेलासिनि साहा जागायलायबाय जोंहा दहाय फुंनि जानाया थांबाय बेलासिनि लोगो लोगो नै दा बेलासिनि साहा लाहार फाहार जालायबाय आरोना साहा बेलासिबाथाय साहा नङाबा थानो हाखाया बयबो मिथिखायो नङा होमबा ओरैबायदि अमा दंना मादैनाव नायदो नैबे मासे ओमफ्राय नैबे मासे गिदिरा बे मासे बै मासे ओमफ्राय नैबे फिसाफोर 7था दङ ओमफ्राय बैयाव बिमा दं आरोना बै उन्दुनानै थानाया बिमा